आं गथायनानै गोजोननाय मोनदों खारन आं जि बिजाथिनि जि पेपार गथायनो फैदोंमोन बेयाव आंजों लोगोसे गोबां सुबुङा सहयोग होदों आरो गोबां सुबुङानो आंनो आशीर्बाद होदों आं बेनि थाखाय गोजोननाय बावदों। नोंथांनि देरहासारनाया बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? आं 100% रोखा होननानै आं नोंथांमोननो फोरमायदों। मानो होनब्ला फारफ्रोमबो बिथिङाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय UPPLनि जै जानानै दङ आरो UPPLखौनो एबार जोंनि हारि हारिसाफोरा गासैबो एक्सेप्ट खालायनानै भटखौ होगोन होनना आंनियाव फोथायनाय दं। BPLनिफ्राय बिथां प्रबिन बर'खौबो नुनो मोन्दों जों नोंथांमोननि बरमा समस्तिनिफ्राय, नाथाय बिथांजों जुजिनायाव नोंथाङा माबायदि हेफाजाब गोलैगोन होनना बुंनांगोन? आं बारा गोहोम गोग्लैगोन होननानै सानाखै खारन बिथांमोननि खोथाया बिथांमोननि, नाथाय दिनैनि बारहावायाव जिथु बार बारनाय बे बार बारनाया आंखौ सोमोहोदों आरो बेयाव UPPLनि बिजाथि देरहानाया 100% रोखा। नोंथाङा मा इसु लानानै बिसायख'थि फोसावदिंनो थांखि लादों? आङो बेयाव जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ, जोंनि जि आनएमप्लय प्रब्लेम्स, दैबानानि जि दुखुनांथाव सिटुएसन आरो बेयाव जि आबादारिफोरनि समस्या बे गासैखौबो गोसोआव लानानै आरो रायजोफोरनिफ्राय खोनासंनानै खामानि मावलांनो होननानै आं थांखि लादों। दिनै नोंथाङा नमिनेसन गथायबाय, बरमा ओनसोलनि रायजोफोरनिसिम नोंथाङा मा मेसेज होनो सानदों दा? आंनि मेसेजआ बेनो जे फैबाय थानाय जि 6 थारिखआव इलेक्सन जागोन, बे इलेक्सनाव बे ओनसोलनि फारफ्रोमबो जौगासारनायखौ नायनानै जोंनि UPPLनि हानजानो जाहाथे बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होयो आं बेखौनो खावलायगोन। आच्चा सार, नब कुमार सरनिया बिथाङाबो नैबे बरमा समस्तिनिफ्रायनो उदां बिजाथि महरै बिसायख'थियाव बादायनो थांखि लादों, बे बेलायाव सारा मा बुंनो सानो? सुबुं दाराखान्थियाव बयहाबो मोन्थाय थायो आरो बे मोन्थायनिफ्राय रावखौबो जोगारनानै दोननो हाया। बिथाङा बिथांनि मथे सोलिगोन, आं आंनि मथे सोलिगोन, खारन आंहा थांखि बिथांखि दं आरो जोंनि जि पार्टि बे पार्टिनि लक्ष्य उद्देश्य दङ बेफोरखौ सिगाङाव लानानै आं सोलिलांगोन। बिथाङा बुंदों प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गावनि जानानै बिसायख'थि फोसावदिंनो फैगोन होननानै। आंबोथ' बुंनो हायो दिनै नरेन्द्र मदिया फैगोन, हेमन्त बिश्व शर्माया फैगोन, सर्बानन्द सन'वाला फैगोन होनना। बेयाव सैथोथिया बेसेबां बेखौ नोंथांमोनाबो नायनांगोन। GSP बा BJP दोलोनिफ्राय नोंथाङा माबायदि मदद मोनगोन? दिनै BTR आवबो GSP, BJP आरो UPPL सोरखार दानानै दं आरो नै फैगोन जि बिसायख'थि बे बिसायख'थियावबो जों BJP, AGP आरो जोंनि UPPL खौसे जानानै जों इलेक्सनखौ दारायनो नागिरदों। बेयाव हयथ' जायानो जायाथों मानो BJPआ टिकेट मोननायब्लाबो आं बिथांमोननो सहयोग होनांगौमोन, सोरबा GSPआ मोननायब्लाबो आं बिथांमोननो सहयोग होनांगौमोन, नाथाय आं दिनै टिकेटखौ मोनबाय पार्टिनिफ्राय, खारन जों खौसे जि सरकार हिसाबै बिथांमोनाबो आं टिकेट मोननायाव गोजोननांगोन आरो बिथांमोनाबो आंखौ सहाय हेफाजाब होनांगोन।